बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै दिनै जलेश्वरी आरो सा कुसुगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै जलेश्वरी एबसु मावख'नि लांगोनायाव लाइमोनफोरनि जथुम मेल खुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारिनि लाइमोनफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय मेहेरगोनां सावरायनाय हाबाफारि लादों। मानोना आथिखालाव गोबां लाइमोनफोरा खम बैसोआव हाबा जानाय, लांखारलायनाय, निसा मुवा बेसाद लानाय, बाहायनानै गावनि जिउखौ सिलिंखार फारसे लांनायखौ नुनो मोन्दों। बेखायनो बेफोरखौ होबथानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि नेहाथारि रंगिना बरगयारी, कक्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैयो। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव दख'रा आरो बेनि सिङाव दिनै सा कुसुगाव आरो जलेश्वरी बे मोननै दालाइसानि सिङाव बड'फा गोजोथियारि सोलायनायनि मावथांखि, बे मावथांखिनिनो मोनसे बाहागो लाइमोनफोरनि जथुम बेखौ लानाय जादों। दिनै जोबोर मोजां हाबाफारि बियो, मानोना दिनै गरम बन्दनि सम, जेराव बांसिन फरायसाफ्रानो दिनै गरम बन्द होनानै न'आव थानो नागिरो। दा दिनै दालाइसा बर' फरायसा आफाद बिथांमोनहा दिनै मिरुनि बिथोन बायदियै गासिबो कचिं सेन्टाराव कचिं क्लास होबाय थादों आरो बेनि गेजेरावनो दिनै गुबुन गुबुन गामिनि खालि हाई स्कुलनिल' नङा, हायार सेकेन्डारिनि बा माखासे डिग्री फरायनाय बा इउनिभार्सिटि फरायनाय गासै फरायसाफोरखौ लानानै लाइमोनफोर जायफोरखौ लानानै दिनै मोनसे जथुम्मा लादों। बेहाय खोब मोजाङानो जादों, मानोना दिनै दिनाव जों नुबाय थादों बेहाय गरम बन्द बा मोनसे गोलोम बोथोरनि मोनसे बन्द'आव गोबां फरायसाफ्रा गाज्रि लामा बा एन्टि ससियेल एक्टिभिटिस लानायखौ जों नुनो मोनो। जेनेबा ड्राग्सनि खोथा दिनै बिराद जागासिनो दङ। दिनै गोबां बिमा बिफाया फन खालामो। दिनै बेजों लोगोसे दिनै उन्दै उन्दैयावनो हाबा जानाय बा दोनखारलांनाय ट्राफिकिंनि केसाबो जायाखै नङा, जाबाय थादों, गोबांआनो जादों। बेजों लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बेबायदि गोबां जेंना आरो बेजों लोगोसे हारिनि माखासे जेंना बेबायदि फरायनायनि सायाव माखासे खोथा जों सावरायनाय जादों। गासैबो खोथाखौनो दिनै मोनसे सावरायनांगौनि मोनसे सम आरो बे समखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोननै मावथांखिखौ लानाय जाखादोंमोनानो आरो ओंखायनो दिनै गासैबो फरायसाफ्रा बेहाय ग्रोम ग्रोम बाहागो लादों आरो सावरायनायाव बाहागो लादों। बेखौनो होनो सानगोन जे जोंनि फरायसाफ्रा एन्टि ससियेल एक्टिभिटिसाव बाहागो लायालासिनो दिनै जिरायनाय सम बा गरम बन्द बेबायदि होनालासिनो फरायनायखौ जाहाथे दा नागारनाङा। जोङो कन्टिनिउवासलि जोङो फरायलांबाय थानांगोन। मानोना जोंहा बुहुमाव बर'फ्रा गेरेमसा हारि दानायनि मोनसे जोंहा सिमां दङ आरो बे सिमांजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशनखौ लानाय जादों। ओंखायनो बे मिशननि थ्रुयैनो जों दिनै लाइमोनफोरनि मोनसे जथुम लानाय जादों, जाय जथुमखौ आं दिनै साक्सेसफुल जादों होननानै सानो आरो बेहाय फरायसाफ्रा ग्रोम ग्रोम बाहागो लानायखौ नुनानै मोजाङानो मोन्दों आरो बयबो फरायसाया ओरैनो थायाखै, आं बेखौ नुनो मोन्दों। मानोना बिथांमोनहा कचिङाव बाहागो लादों आरो जायफ्रा हायार सेकेन्डारि बा डिग्री लेभेलाव फरायनाय दंमोन, जाय बिथांमोनहाबो जोबोद मोजांखौनो फैनाय नुनो मोन्दोंबा होमबा जों हमनो हायो बिथांमोनहा फरायनायावनो थिगैनो दङ आरो समाजनि गुलुं गुजुं बे खामानियाव बिथांमोनहा बाहागो लायाखै आरो जाहाथे बाहागो लानाङा, जों बिथांमोनखौ गोबां खोथाखौनो दिनै सावरायनाय जादों। कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फारि मोननै दालाइसा आफाद जलेश्वरी आरो सा कुसुगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे मोननै दालाइसा आफादनि सिङाव थानाय जे लाइमोनफोरखौ लानानै बेवहाय लाइमोन जथुम इउथ मिट बेबायदि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दिनै बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो मिरुनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैनाय जादों। दा बे लाइमोन जथुमखौ लानायनि गुबै थांखि आरो नोजोरानो बेनो जे दिनैनि जायफोर कलेज आरो इउनिभार्सिटियाव फरायबाय थादों बे लाइमोनफ्रानो जिहेतु जोंनि बर' जाथिनि बर' हारिनि इयुननि समावहाय बिथांमोनानो दैदेनगिरि जागोन, समाज बिथिङाव जौगानायनि खामानि मावनांगोन, गुबुन गुबुन माखासे आयदायाव बिथांमोना खामानि मावहैगोन। दा बै लाइमोनफोरखौ लानानै दिनै बेवहाय हाबाफारि लादों जे बिथांमोना फैबाय थानाय समाव जेन' गोजौ सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावखौ मोजाङै दाफुंनायनि गेजेरजों जे बर' जाथिनि बर' हारिनि फैबाय थानाय समाव एसेब्लाबो बिथांमोना जे बिबान लानानै खामानि मावलाङो, बै थांखि आरो नोजोरफोरखौ लानानैहाय दिनै बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन।
आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360